हेलो लोगोफोर, दिनैबो मोनसे गोदान मेसिन एबा गोदान माल आं लाबोदों। बेयो मा मेसिन, मा माल बेखौहाय नायलांदिनि। hwnai सावगारियाव नुखाबाय। बे जाबाय हेन्डेल। बे सावगारियाव जेरै नुदों बेबायदिनो बेनि सावगारियावहाय नुदोंना हेन्डेल हमथाग्रा। बे जाबाय गिरिमिट सुफ्लंग्रा, बेखौ एक्सट्रा आलादा बायनाय जादों। मा होनो बेखौ ड्रिल मेसिन, ड्रिल। बे सिमेन्ट बायदिसिनायावबो बेयो थुफ्लंजागोन, ओमफ्राय दंफांफोरखौबो फलंजागोन, लहाफोरखौबो फलंनो हायो। बेबायदि फलंग्रा मोनसे मेसिन, आरो बेखौनो गुबुन गुबुन खामानियावबो आरो बाहायजाबावो आरो बानायदेरनानै। बे जाबाय, बेवहाय सेन्टिमिटार दङ नै, मिलिमिटार जखा। बेनि अनगायै नैबे जाबाय बे खुलिग्रा आरो मारिग्रा टाइट खालामग्रा बेयो, ओमफ्राय बेजों खुलिग्रा नैबे खर'आवहाय। बेखौ बेबायदि मारिनाय जायो। बिदि मारिला टाइट जायो, ओमफ्राय बिदि खेंला लुज जायो आरोखि, गेङो। माने नैबेखौहाय ड्रिल बिटखौहाय बेवहाय सोनाय जायो। जेरैहाय नैबे मोनसे फिसा लाबोफादों आं। बेखौ बेवहाय सोनाय जायो आरोना। बेवहाय ग्रोब मेलायनानै सोदो, बेनिफ्राय बेखौहाय टाइट खालामदो आरो नैबेजोंहाय ओरै टाइट खालामनांगौ सोनानै। बेखौ बिदि फिदिंबाय थाब्लानो बे टाइट जागोन, ओमफ्राय बेखौ ओरै खेंब्लानो बेयो लुज जानानै गगोन आरो। बेखौ ग्रोब बेवहाय मेलायनांगौ, बे रोखोम। बेखिनियानो। ओमफ्राय बे मेनुवेल गाइड। बेयो स्प्रिं बेयो स्प्रिं, सुइसनि स्प्रिं। बे सुइचआवनो दाबायनायनि, बेनिफ्राय बख'फिननायनि सुइच होखादों। बेयो बे दाबायनाय, ओमफ्राय
बख'फिननायनि सुइच बेखौहाय दाबायनांगौब्ला सुइचआवहाय सोलायनानै होदो ओमफ्राय बख'फिननांगौब्लाबो बे सुइचआवहाय सोलायनानैहाय सुइचखौ दाबायना होब्लानो जाबाय आरोखि।